खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 8 एप्रिल 2026 दिनैनि सानाव मोनजिनै राशिफोरा बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना दिनैनि सानसेनि पान्जामुथि फरायथिनाय भिडिअखौ खोनासंनो गोसोब्ला जोबजासिम खोनासंलांबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय, जाहाथे जेब्ला जों बेबायदिनो राशिजों सोमोन्दो थानाय भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। फै दानिया मिन्थिना लादोनि मोनजिनै राशिफोरनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बायदियै दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। न'खराव मोजां खामानिया मावफुंजागोन। न'खरनि सुबुंफोरनि मदद मोनगोन। धोरोमारि बिथिङाव बहाबा थांनो हागौ। हिंसा गोजोननिफ्राय जानगाराव थानाया मोजां। गिदिर खामानिफ्रा मावफुंजानो हागौ। धोन बारायगोन। सावस्रि बिथिङाव जेंना नुजाथिनो हागौ। केरियार फारसे सांग्रां जानाया मोजां। बिमा बिफानि सायाव अननाय सोमजिखांगोन। फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव थानाया मोजां, नङाब्ला खामानिया फेलें नुजाथिनो हागौ। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। राशि बायदियै दिनैनि साना सुखु गोजोनै बारलांगोन। गोदान खामानिफोरा जागायजानो हागौ। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। लोगोआरि सोमोन्दोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। न'खरनि सुबुंफोरजों बहाबा दावबायनो थांनो हागौ। दिनै सोरबा गेदेमा सुबुंनि हेफाजाबजों धोन लाभ खालामनो हानायनि लामा गेवगोन। गोजाम राङारि थिसननायनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। केरियार बिथिङाव बहाबा थांनो गोनां जानो हागौ। लाभ लाइनआव मोजाङैनो बारलांगोन। बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिखांनो हागौ। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। राशि बायदियै दिनैनि साना मेहेरगोनां जानानै फैगोन। गोसोआ थि रोखोमै थागोन आरो गोजोननाय मोनखांगोन। नोंथांनि खुगानि रावजोंनो दिनै थाबथानानै थानाय खामानिया आबुं महर मोनखांनो हागौ। खामानिनि सुबुंखौ लोगो हमनाया गोनांथि। फालांगियारि बिथिङाव जागायनाय खामानिया जाफुंसारगोन। हाबा जानाय हौवाफोरा बिसिखौ सावस्रि बिथिङाव सांग्रां लाखिनाया मोजां। मिथुन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। राशि बायदियै दिनैनि साना खाफाल गोनां जानानै फैगोन। खामानि फारसे मायबा मोनसे गिदिर थांखिफोरा नोंथांजों सोरजिजानो हागौ, जायजों नोंथाङा इयुनाव मुलाम्फा खालामनो हागोन। थासारिया लोरबां नुजाथिनो हागौ। लोगोआरिफोरनि हेफाजाबजों मुलाम्फा मोननो हागोन। मायबा मोनसे गोदान खामानिफ्रा मावफुंजानो हागौ। न'खराव मोजां नियम खान्थिया मावफुंजालांनो हागौ। सावस्रि बिथिङाव मोजाङै बारलांगोन। केरियार फारसे मोजां। लाभ लाइनआव सांग्रां जानाया गोनांथि। न'खराव मोजां खौरां फैनो हागौ। कर्कट राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बायदियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय गेजेरावनो थागोन। सोरबा मोजां सुबुंजों लोगो मोनलायनो हागौ, जायजों बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। गोदान खामानिफ्रा मावफुंजानो हागौ। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। न'खरारिफोरजों बहाबा बेरायनो थांनो हागौ। गोदान न' बांफोर बायनो साननाया फुरा जाफुंगोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। केरियार फारसे गुबुन गुबुनाव थांथिंनो गोनां जानो हागौ। बिदा फंबायनि गेजेराव अनज्लायनाय फैगोन। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोथां। कन्या राशि। राशि बायदियै कन्या राशिफोरा दिनैनि सानाव गोसोखौ सान्थि मोनखांनो हागौ। न'खराव सोरबा आंगोनि सावस्रिया जेंना नुजाथिनो हागौ। फालांगियारि बिथिङाव एसे एनै जेंना नुजाथिनो हागौ। सोरबा आंगोनि बेबहारनि थाखाय गोसोआव असान्थि सोमजिखांगोन। खामानिया बांनो हागौ। सावस्रि बिथिङाव सांग्रां थानाया मोजां। लाभ लाइनआव सांग्रां जानाया मोजां। केरियार फारसे खारथिंनो गोनां जानो हागौ। कन्या राशिफोरनि दिनैनि
खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। तुला राशि राशि बायदियै तुला राशिफोरा सावस्रि बिथिङाव एसे एनै जेंना नुजाथिनो हागौ। बबेबा गोजान जायगायाव दावबायहैनो हागौ। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। बबेबा गोदान खामानिफोरा मावफुंजागोन। नखराव आंगोफोरनि मदद मोनगोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। केरियार फारसे गाबगोनां जानो हागौ। लाभ लाइनआव मोजां बारलांगोन। हाबा जानायफोरनि थाखायबो मोजां सान। तुला राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि राशि बायदियै वृश्चिक राशिफोरा सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। बिमा बिफानि सावस्रिखौबो नोजोर होनाया गोनांथि। बेफार फालांगियाव लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागोन। माबा मोनसे गिदिर खामानिफ्रा मावफुंजागोन। खामानि फारसे हेंथा नुजाथिनो हागौ। बे बिथिङाव गोसोखौ गोरा खालामना खामानि मावलांनाया गोनांथि। वृश्चिक राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। धनु राशि राशि बायदियै दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। थाबथानानै थानाय खामानिफोरा आबुं महर मोनगोन। गोजाम लोगोफोरजों लोगो मोनलायनो हागौ। गोदान खामानिफोरा मावफुंजानो हागौ। नखराव हाबाजों सोमोन्दो थानाय खामानिफोरा जाफुंसारनो हागौ। हौवा हिन्जावनि गेजेराव अनज्लायनाय सोमजिखांगोन। धोन बारायहोनो हागोन। केरियार फारसे मोजां बारलांगोन। लाभ लाइनआव सांग्रांथि थानाया मोजां। नखराव एसे बेले-बेजे जेंना नुजाथिनो हागौ। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि राशि बायदियै दिनैनि सानाव जेथिं मेथिं थांथिंनो गोनां जानो हागौ। बबेबा गोदान खामानिफ्रा मावफुंजागोन जायनि थाखाय गोब्राब जुजिनो गोनां जानो हागौ। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नखराव सोरबा आलासि फैनो हागौ। सावस्रि बिथिङाव सांग्रांथि थानाया मोजां। लाभ लाइनआव गोजोन खुसियै बारलांगोन। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। कुम्भ राशि राशि बायदियै दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। खामानिफ्रा सांग्रांथियै मावफुंजागोन। सावस्रिया गुसु बोथोरनि थाखाय जेंना नुजाथिनो हागौ। थाबथानाय खामानिफ्रा फिन खेबसेबाव आबुं महर मोनखांगोन। नखराव मोजां खामानिफ्रा मावफुंजागोन जायजों मान सन्मान बारायहोनो हागोन। सावस्रि फारसे एसे एनै जेंना नुजाथिनो हागौ। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि राशि बायदियै नोंथांमोना दिनै माबा मोनसे खामानिनि बागै सावरायनो हागौ। खामानि फारसे खायसे सुबुंफोरा हेंथा सोमजिखांहोनो हागौ जायनि थाखाय दावराव-दावसि जानायखौ नुनो मोनगोन। फालांगि बिथिङाव गोसोखौ सुबिदा मोनखांनो हागौ। सावस्रि बिथिङाव एखे रोखोमैनो थागोन। नखराव सम्पतिनि थाखाय एना-एनि नुजाथिनो हागौ। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। लोगोफोर जाय बिथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय।